মই ভাবিছো এই ৰাজ্যবিলাকে কিবা ভাবিছিলে তাতে যদি ধৰা পালে তেনে আৰামছে কিবা কৰিলে এনেকুৱা যদি আমাৰ মানুহে কিবা গাড়ী দিয়াত কোজন আসলো এইটো মই নাজানো আপনার মানুষ আসলো দুইজন কিবা আছে এক্সিডেণ্ট হৈছে প্ৰায় ৰাস্তা তাতে ৰখিবৰ কাৰণে কৈছিলে সেইটোহে মাৰি দিছিলে स' बर' रायजो राजा नोंथांमोन दानो खाबु दे बिसोरखौ नागारनो नाङा आरोना जोंनि जायगानिफ्राय बिसोरखौ दानो होखारनायनि सम रावबो सरकारखौ रावबो लिडारखौ गिनोबो नाङा आरोना खौसे जानानै ना सोरबा पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय बेफोरखौ सिरियै दोननो नाजागोन नाथाय जों बेखौ खौसे जानानै जोङो दानो सम आरोना बेसेबां हायो खौसे जानानै बिसोरखौ सावग्लुं सुग्लुं खालामनानै बिसोरखौ गामिफोरखौ होखारजोबनांगौ ना बिसोरहा बेयाव हानि मोन्थायानो गैखाया बिसोरखौ सावग्लुं सुग्लुं खालामनानै होखारजोबनांगौ जों खौसे जानानै बेफोरनो सम नङाब्ला आरो इयुनाव बिसोर बेबायदिनो खाबु लानानै जोंखौ नाख्रेबगोन जोंखौ बेबायदिनो दुसिबायानो थागोन जोंनि सायाव बेबायदि खालामबायानो थागोन जेब्ला जोङो बिसोरनि सायाव सिं जानानै थागोन आरोना स' नागारनो नाङा दानो ना खौसे जा आरो जि ओनसोलाव जादों बे जाथाया गासै ओनसोलाव गासैबो खौसे जानानै बिसोरनि गामिखौ सावजोब नागारनो नाङा आरोना थ' भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना माबोरै जायामोन जाथायफोरा आरोना थ' रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जानांगौ आरोना माबादि बिसोरो बुथारनो थाखायनो प्लान खालामनानै थाखानाय आखायाव सेखा लादों आखायाव लावथि लानानै माबादि बुदों नाय आरो बे उन्दै गथ'खौ माबादि बुनानै थैलाला लेले खालामदों नाय तो इस वीडियो में देखा होगा सबके सब आसाम के लोग नॉर्थ ईस्ट के लोग देख लो सांताल लोग क्या क्या है बोडो ट्राइबल के साथ ना गाड़ी में आया तो रास्ता में रुका उसको और जब गाड़ी नहीं रुका तो पत्थरबाजी किया तो पत्थर मार के गाड़ी की शीशे को तोड़ा गया तो गाड़ी पलट गया और गाड़ी पलटने के बाद जो भी गाड़ी के अंदर से 3 बोडो लोग निकला उसको किस तरह से निर्मम हत्या कर दिया एक आदमी को मर्डर कर दिया वो लोग हाँ किस तरह से मार के मर्डर कर दिया देखो ये लोग बोलता है एक्सीडेंट कर दिया है एक्सीडेंट नहीं किया ये लोग प्लान करके यहाँ पर रास्ता में रोका था जब रास्ता में रोका तो गाड़ी नहीं रुका तो उसको वो लोग एक्सीडेंट बोल के अभी बात को घुमा रहा है सब कुछ मालूम है कि सब प्लान करके बोडो आदमी लोग को मारा है उस दिन एक हादसा हुआ था जो उधर ही हुआ था एक सांताल आदमी को अपने ही प्रेमी के और दूसरे प्रेमी ने चाकू मार दिया तो उसके बदले में बोडो लोग को ये लोग मारने के लिए साजिश कर रहे क्योंकि वो लोग बोडो लोग को फंसा के बोडो लोग को बदनाम करके मारने के लिए ये लोग साजिश कर रहे हैं उस दिन से अभी भी देखो अभी वीडियो में देखेगा वो लोग बोडो लोग को मारने के लिए खड़ा हुआ है अभी भी हाथ में तीर वगैरह लेके हथियार लेके वो लोग अभी भी खड़ा है किस तरह से लड़ रहा है देखो हमारे ट्राइबल लोग को किस तरह से मार रहा है ये लोग झारखंड से आया हुआ ये संताल लोग डायरेक्ट नौका को हजू नुकू नुकू तो पुलिस प्रशासन कना को हांकू तो हांकू बड़ो भाई मिचो कना को नेल को पे ओए लाइन पे मुआलान चिमन ना धोए पे नुआ नोड़ा सिमना था गंगे इधर तो हम लोग नहीं जाएंगे नहीं जाएंगे इधर आएंगे उन्हें वापस ले जाओ उन्हें वापस ले जाओ पुलिस प्रशासन पहले उन लोग को जाने दीजिए सर हम लोग का जमीन में ये सब हो रहा है थ' रायजो राजा नोंथांमोन बेफोरबादि बिसोरो जोंनि सायाव खालामबायानो थागोन आरोना जों सांग्रां जा बिसोरनि लामाफोरजों बिसोरनि गामिफोरजों थांनायाव हरनि समाव दाथां
सानाव थांनायनि खोथा बाथ्राया एसे आलादा आरोना नाथाय हरनि समाव दाथां बै समावनो बुंखादोंमोन ना बुंखादोंमोन सासे मानसिया मा खालामगोन होननानै ना जांगाव गावखानाय लानाया जोंनि गामिफोरनि थाङोब्ला नोंसोरखौ मा खालामगोन एसटि मोनोब्ला जों नोंसोरखौ मा खालामगोन होनना बुंखादोंमोन ना दिनै बेफोर जाथाया जादों आरोना जाथाया जादों साननानै नाय बिसोर माबादि प्लान खालामनानै जोंनि हारिखौ माबादि नस्थ' खालामनो नाजादों आरोना नाथाय जोंनि लिडारफ्रा राजखान्थिखौ लानानै माखासे मानसिफ्रा ना बेफोरखौ लानानैनो ना मोनसे नर्मेल सिटुएसनाव बा बेफोरखौ जि बानदोङा बियो बे जाखागोन दा बेफोरखौ खर' साननाङा दुङाव थासारि खालामनाङा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंगोन आरो नाथाय बेफोरखौ जों खोनासंनानै लाब गैला रायजो राजा नोंथांमोन बिसोरहा गावनि गादियाव जिरायनो थाखाय गोबां बाथ्रा बुंगोन जों बेफोरखौ खर' सानो गोनां गैया नाथाय गोबाङा बुंदों राजखान्थिनि लिडारफोरखौ सोंखारिबाय थादों राजखान्थिनि लिडारफ्रा नोंसोरनि गाबनायखौ नोंसोरनि बुंनायखौ एसेबो खोमा होआ मिथिना लाखा ना राजखान्थिखौ लानानै नोङो सोरखौबा उमुक थुमुक होननानै सोंखारिबाबो नोंनि बुंनाय बे रावा बिनि खोमोन्दा एसेबो सिमाव हैनो हाया नाथाय नों गावनो साननानै नोंनि हारिनि मानसिफोरजों खौसे जानानै खामानिखौ मावनो सोलोंनांगोन नाजानांगोन नङाब्ला नोंनि बे सोरखौबा सोंखारिना सोरखौबा गाज्रि बाथ्रा बुंना रायनानै जेबो मुलाम्फा गैया बे बाथ्राया सैथो आरो बयबो मिथिखागौ बेखायनो जोङो दानो सम खाबु आरोना खौसे जानायनि बे खैफोदनि समाव जों खौसे जानानै जोंनि नांनांगौखौ जों नांनानै लानो रोङाबा हले जोबोद गोरोन्थि बिसोरखौ बे जायगानिफ्राय बे गामिफोरखौ सावनांगोन मानसिफ्रा बिसोर गामियैनो होसो बुथारदों दे बे मानसिखौ भिडिअखौ नायबायदां नोंथांमोना फार्स्टआवनो नुखादों आरोना माबादि खालामदों बाब डेन्जार ओरैबादि गामियैनो बर' मानसिखौ सिथारनायनि टारगेट लाखादों आरोना बिसोरो थेवबो आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोना मा सानदो आरोना सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामनानै गालांदो जोबोद दुखुनांथाव दे जोंनि गेजेराव दा दसे थ' बाय